जिबन जेबो नङा फोरमान दंजोबो। आं बानाय मोनबाय बिरादनो आंखौनो खालायबारियाव थानाय बायदि मोनखाबाय आं बिरादनो। ओमफ्राय खिबु बिबाय आरो बिनि थाखायनो। खिबु बिबाय थायोनोब्रा औ डाइरेक्टखा। बिदिनोखा जोंनि गामियावबो ना गामिनि दावराव जानायावबो ना बिदिनो जादोंना। आं ओरैनो हगारालै आंखायो आं जै जादों होनबाय आं ओरैनो हगारा। गवा बे ओरैनो आं होनखायो आंथ' माबा लागोन डाक्टार स्टेटमेन्टबो लागोन आं फैसाखौ आं गारखाबाय आंना मेरला फैसा थांखाबाय होनबाबो आं लाखागोन आं स्टेटमेन्ट खालामगोन आं बेसेबां फैसा खारदों होमब्लाबो आं ओरैनो केसआवबाबो आं ओरैनो केसखौ गोरलै होखाया। गाज्रि मोनो ना मा मोनो नोङो? खिन्थु मोननांगौ जेबो दायथ' गैथारला। आं खिन्थु गोग्गोम जोंखाबाय आरो बेखौहाय। फिसा सानैखौ लानानै थाथारसै आं बिदि दावराव दावसिया आं जानो हानाय नंला। आरो पुलिसफोरनि माबायाव नोजोरावबो खारफानानै थानो हागौलै। आं माबायाव कर्टआवसो एसे माबानानै रायज्लायहरसै आंबो। अ माथो बेफोरबायदिखौलाय मानो नांगौ मालायखौबो एरना होयो बे माथो। आंखौथ' बिदि जेनेबा जेलनिफ्राय मानो बख'नांगौ मा नांगौ बिदि होनबावदोंसोनो हिनजावा खोन्थाजोब्बाय। बे लाफिननायनि जाहोनानो जाहैबाय बिदि खामानि मावला माला होनलायलायनाय समाय लालायलायनायावसो आं लाफिननाय जाखादोंमोन। बेबायदि फाल्थु बेबायदि खोन्थानाङा ना आंहा दावराव जाबाय थायो सोरखौबा मोनदोंनो सोरखौबा माबादोंनो बिदि होननानै बुंजाबाय थायो रायजाबाय थायो। आरो मालायनि खोथाखौ मानो लादोंब्रा नोंलाय होनना बुंबाय आं। एकदम हृदयनि मोनजानायखाय बेफोरबायदिल' होनबाय थायो नामा होननानै रागा जोंखांबाय आं। डाइरेक्ट दारमासिनो बिदि एथ' जानला मोनला खोन्थाद्रायबा जोङोलै आंना। होननानै आं माबोरै बिदिखौ बोरै सामलायनो हानो आं बिदि सिगाङावनो सामलायबोनो हायाखै आरो बिदि खिबु नागिरनो दावग्राया नागिरबाय थानो हाखाया। बेफोरबायदि नोङो जेनेबा गोसो मिलायलायदों माबालायदों बेफोरबायदि मालायखौ एरनानै बिदि बिलायलायनो नाङाब्रा आं बायो बिदिबा। आं होनखादोंना बे दैदेना मानायजानि स्कुटिखौ गालांखो बे दैदेनाल' फैग्रोथों होनबाय थादों आं गावनि। आं गालाङाखै स्कुटिखौ आं गालाङाखै गावनो होलाय फना आं गावनो स्कुटिखौ गालांदों नामा? बे आंखौ मोनायावहाय नोंनि स्कुटिया गालांदो नोंनि स्कुटिया न'आव थाङोब्ला नोंखौ न'आव दं होननानै मिथिगोन होननानै मिथिजागोन नोङो होननानै गारिखौ गाव लाखिबाय थादों मिथिबाय। मानायजानि स्कुटिखौ आं हजोंबो बुलायबावदोंसो आङो नोंनि बिनानावनाव सोंल' नोङो आं फन हरदों नंगौना नङा होननानै। बेबायदिब्रा बियो गारिखौ आं ओरैनो होबोआखै बेनो जासिखायाखै बे गावसो बिना लाखिदों मिथिगौ नोङो। ओरैनो गुन्दाखौ मिथिखानानैनो बे फिसाय गैयिखाय इंगित लागासिनो दं बियो साननानैनो बिदि साननानै आं फन बुहरदोंमोन। ओमफ्राय डाइरेक्टबो होननो हायाना आंहाबो रागा जोंनो हायाना। आं ओरैनो हगारालै एसेल' माबा एरना होआखैना बे आंखौ एसेल'बा आं जेबो सानामोन। आयौ देन्जार बुंना होदों बियो आंखौ अनेक बुंना होदों। बेसेल' नङा सिख्लाफोर लांबानो आङो एक्ट्रिस माबा खालामलांबानो खालामोनो आङो अनेक खालामोनो आङो अबे बिगुरावबो आंखौ अनेक खालामनाय नुदों। सासे मानसि लाबोनानै खोन्थाफैनो रोङाबा बे जारला दंब्रा बियो। सासे मानसिखौ लाबोनानै खोन्थाफैनो रोंना रोङा। खालामखानाय आं रेकर्डिंखौनो हरजोबफिनगोन जेबो नङा होननाया बियो। आलदा जानोसै आङो। नङा होनोब्ला माबागोन आं सोबायगोन आं बेखौ आरो दिन्थिजोबगोन आं जायगाखौ बबे जायगायाव लाङा। आरो बैसोर मानसिखौ सिनायबाथ' थगायनो हाया बे आंखौ। आं जायखिया जेबो प्रुफबो नागिरला आंहा नागिरनांगौ टाइमबो गैला। माथो नागिरनांगौ टाइम गैखाया आं मोनथिजोबखायो थगायदों होननाया जाय हिनजाव थांफादों बेजों सासे थांफादों बे मानसिखौ आं लानानै थांगोन जेबो नङा मिटिङाव नांगौबा। आरो भुटानाव ओरैबायदि मोनो 2000निनो माबानिनो 1500निनो मोनो बेसो फोरोंहैदोंथ' आंखौ। बेखौ आगोल आंनो सेंग्रा समावनो बे बिदिखौ खिन्थानो रोंखादों आं ओंखायनो दा होनो आं सेंग्रानिफ्रायनो बायदावग्राखायनो दाबो थानो हाया। बे आंखौ लांदोंना बै बारावहाय नों फन हरदोंमोन नोङो थगायलायथारो बे समाव होनब्ला भुटानाव थांदोंब्रा एसे भुटानाव ओरैबायदि जायगा दिन्थिदों बियो सिख्लाफोरजों मोसाफानो मोनलायलायो जौ लोंनानै फैसा सारलायलायो गारिया बे आदानिनो थगायनो हाया बे आदानिखौनो लांबाय थायो गारिया सोरनिबा थगायगोन ना मागोन आं मिथिया खिन्थु बे आदाया दं ओइदिनखालि डिस्क' होननाय दं डिस्क' होननाय जायगायाव मोसाहैदों आरो सिख्लाफोरखौ जायखौ फसायो बेखौ लानानै थांदों मिथिबाय।
ओमफ्राय आं खालामा होननायाव बे आंनो फैसा होनानै थिनहरलायदों बे हिनजावखौ मिथिगौ नों? मा खालामा बेलाय फिसाला होननानै मिथिगौ नों? बेबायदि जिखुनु आं जेबो खोथा खोनासंला, आं फिसा सानैखौ लानोसै, गाव माबायदि जायो इन्जय खालामो, बेसेबां थाखा गाव उन्दुयो गावनि गोसोसै। आङो खोन्थायामोनलै मामा, आं मिथिजोबोमोन, आं जेबो खोन्थायामोन। ओमफ्राय आंखौहाय बेबायदि जानला मोनला नङैखौ बांद्राय बुंद्रायना होनायखौ आं बादों। मोनथावै खाथिनि मानसिखौनो दाय जागौबा बुंना होनो। ओंखायनो आङो हिनजावखौ लिंहरदों। आंखौ जाय मोनदों बे हिनजावखौ आं लिंहरगोन, रायज्लायफैथों, साखि जाथों होनना बुंबाय आं। ओमफ्राय हौवायाबो फैथों, नंगौना नङा कनफ्रम खालामथों, बबे जायगायाव खालामदों होनना बुंबाय आं। बबावहाय थानो हानोबा, थाया बे बोरायजासे थाया बियो। बिदिखौ नागारखाया। नागारा, बयबो होनखायो खिबु लाग्रा बायग्रा देनजार दै होननानै। आरो ओरैबायदि नोंसोर लागोआवहाय सासे ओरैबायदि दङ, आं मिथिया सोर हिनजावा, थैजासे बिदिनो होलायबाय थागोननो बेजों माबाजों हृदयजों गावजों। बे हिनजाव दं सासे, थैजासे बिदिनो जालायबाय थागोननो। फिसाया बिदेशआव थायो, ओमफ्राय एखमबा फैयो एखमबा थाङोनो बिदिनो। बे हिनजावा मोदोम गिदिर एसे, नों बायदियानो। माने बेजोंबो आङो ओइदिनखालि मोनालायनानै फैदों सेरफांगुरिनिफ्राय, आंखौ लांफादो, आंखौ दोनलांफादो जादों आरोना। दोनबाय, मिथिया आं बे हिनजावखौ, माने दोनबाय, एस एम एस गेलेगासिनो, फन रायलायगासिनो दं। न' सिङाव लेंहरलायोब्रा हिनजावा। न' सिङाव बोरै नोंसोर लागोनि थायोलै। फिसा साबसे जाखो? फिसा सासे ना सानै दंनो। बे हिनजावनि फट'खौ नुदां, नायबा आं सिनायफिनो। नायदो आङो, नै आंना सिन्था गैया, गोसोबायदि थांबानो मोनो, मा मोनो बिदि जालायलायदों बियो। हिनजावखौ आं बेखौ सिनायबावगोनसो फट'खौ देखायबानो, जेबो नङा। जिखुनु आं कर्टआव साइन होलायलायनोसै। ओरैबायदि सिनायगोन। आरो बेल' नंबावाब्रा, आयौ, आं मैया थांनायावहाय आं थानायाव हाबहैदोंमोन ना, आंथ' थानायावहाय खबर लायजोबदों ओरैनो। एरखम केस होबा मा जागोन, एरखम केस होबा मा जागोन, बेफोरबायदि खबर लादों आङो। बे समाव मा थानायावनो, नोंसिनि सेरफांगुरि थानायाव माथो बेखौ मिथियो माखासे हिनजावफोर थाग्राफ्रा, 2 ना 3 दं हिनजावफोर। होनखाबायना बियो, रान्दि हिनजावफोरजोंबो बिराद गेलेबोबाय। बिदि मिथियो, देन्जार बे मामा। बिनि फिसाया ओरैबायदि आरो खेला होग्रा हिनजावफोरजोंबो। आयौ, सिगाङावथ' खर' हुंलायनायसो मोनखानायमोन खिन्थानायखौनो। आं होननाया आङो हौवा खिन्थाहैसै, हौवाया बे बिसिनो खिन्थाहैसै, बिसियाथ' जोंनि लोगो जानोसै नालाय। औ, बिसोर खोन्थाहरसै।